जों दिनै ओंखाम जानानै दै लोंनायानो गैया। सानथामानो जाबाय दिनैहालासै न'आव सफैयाखै। मानि थाखाय सफैयाखै नोंथांमोना नुयोबा हमनानै दोनबानो जाबाय। सरगियारि आंनि गामिनि मुङा रामपुर मेकापारा। आंनि फिसा हौवानि मुङा अनुप सरगियारि। अनुप सरगियारिया केरेलायाव थांदोंमोन। केरेलायाव थांना फैनानै निउ जलपाइगुरि मोनफैबायमोन। जायगायानो मोनफैसिगौमोन, नाथाय मानि थाखाय बाख्लायफ्लांखो निउ जलपाइगुरिनिफ्राय दिनैहालासै सानथाम जाबाय मानो सफैयाखै? नोंथांमोना नुयो बबेयावबा नुफ्लांबायोबा हमनानै दोनबानो जाबाय नोंथांमोना। नाथाय सानथामानो जाबाय दिनैहालासै न'आव सफैयाखै। मानि थाखाय सफैयाखै नोंथांमोना नुयोबा हमनानै दोनबानो जाबाय। जों दिनै ओंखाम जानानै दै लोंनायानो गैया।